खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बावैसो सान सिगां गुवाहाटीनि फानजाबारियाव पुराबि डायरीनि डिस्ट्रिबिउटर रनजित बराया बेंकआव फैनायाव फुंनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा गलि गावना बुथारनाय जाथायनि दायनिगिरिनि खौरांखौ होनो हाब्ला 2 लाख रां बान्था मोनगोन। आसाम पुलिसा रनजित बराखौ गावथारग्रा दायनिगिरिनि खौरांखौ जाय सुबुङा होगोन बे सुबुंनो 2 लाख रां बान्था महरै होनो फोसावो। पुलिसनि वाट्सएप नाम्बार 6026901247 आव दायनिगिरिनि खौरांखौ हरनो हागोन। मोनसे दुखुनांथाव रादाब BH कलेज हावलिनि राजखान्थि आयदानि बिबुंगोरा समाज सिबियारि थुनलाइगिरि आरो सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामिनेशन बोर्ड 2022 नि आथिखालनि सोद्रोमा चिरां जिल्ला बिजनी खुइरगुरि गामिनि बाबुराम बसुमतारिया गुवाहाटीनि एप'ल' एक्सकेयार हस्पिटालाव दिनै जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बावैसो हावलि रासमेलानि लटारियाव साहा गुवाहाटीनि पुलिस मावसुमा जनार्दन बर'आ गिबि बान्था ODA-4खौ मोननो हानायनि उनाव फिन सासे बर' सुबुंनि खाफाला गेवदों। बाक्सानि रबिराम बसुमतारिया 50 रांनि लटारियाव गंसे इन'भा मोनदों। बरपेटा रड रासमेलानि लटारि गेलेनायाव गिबि बान्था महरै 18 लाखनि इन'भा मोननो हादों। बाक्सा जिल्लानि गबरधना पुलिस थानानि सिङाव थानाय गला गामिनि ना बेपारि रबिराम बसुमतारिया दासान्दि बिटिआरआव BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया RSSनि आथिङाव खुलुमनाय मोनथाम पेज गोनां लाइजाम JP नाटानिसिम स्रोदै लिरहरनाया भाइराल जानायनि उनाव मोनसे सावरायजानाय आयदा जानानै दं आरो बेनि सायाव UPPLनि सानै MMCLAफोरा गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे BPFनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बेनि सायाव खेंफोरथि होनायखौ नुनो मोन्दों। BPFनि दैदेनगिरि थामहिनबा BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि बादिब्ला बे लाइजामा लिरदेरनायसो BPF आरो हाग्रामा महिलारिखौ धंस' खालामनायनि षड़यन्त्रसो। मख'नो गोनांदि बिनि सायाव माखासे दैदेनगिरिफ्रा खेंफोरथि होबायब्लाबो BPFनि आफादगिरि BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा दासिमबो बिनि सायाव खुगा बेखेवाखै। बर' फिसाफोरा गेलेमु बिथिङाव उन नंलिया। गुबुन गुबुन गेलेनायाव गोबां बर' फिसाफोरा नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनानै मेडेल देरहानानै ओनसोलाव हारियाव गोग्गानाय लाबोनाय बादिनो उदालगुरि जिल्लानि सासे बर'नि फिसाया वुसु गेलेनायाव सनानि मेडेल मोननो हादों। उदालगुरि जिल्लानि पद्मानि नार्जारिया 22 नभेम्बरनिफ्राय 25 नभेम्बरसिम मणिपुराव खुंफुंजानाय खेल' इन्डिया वमेन्स वुसु लीग 2022 आव सनानि मेडेल देरहादों। मोनसे सोमोनांथाव जाथाय डिब्रुगड़आव फिसाज्लाया गावनि बिमाखौ रडजों बुनानै बुथारदों। बे जाथाया डिब्रुगड़नि लाहुवालायाव सोमजिदों। जिन्तु दास मुंनि सासे लाइमोन सेंग्राया गावनि जोनोमगिरि बिमा रिनु दासखौ मबाइल बायनो फैसा मोनैयाव रडजों बुनानै बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला बेलासिनि 5 रिंगासो समाव बे जाथाया सोमजिदों। दायनिगिरि फिसाज्ला जिन्तु दासआ गेम गेलेनो थाखाय मबाइल बायनो बिमानिफ्राय फैसा बियो, नाथाय बिमाया फैसा होयैयाव बिमाखौ बुनानै बुथारो आरो 16,000 रां लानानै खारो। नाथाय पुलिसा दायनिगिरि जिन्तु दासखौ डिब्रुगड़ पल्टन बाजार सानमारि घाटनिफ्राय हमनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।